खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय रायजोआव विधानसभा बिसायख'थिनि सिगां हाथियारजों लोगोसे गोबां गुलि हमनो हादों रेलगारिनिफ्राय हमनो हादों गंनै पिस्तलजों लोगोसे फ्राय 40 गुलि जरहाट रेलवे स्टेशनाव हमनो हादों पिस्तलजों लोगोसे गुलि जरहाट रेलवे स्टेशनाव इंटरसिटी एक्सप्रेसनिफ्रायनो गंनै पिस्तलजों लोगोसे गर 40 गुलिखौ हमनो हादों विधानसभा बिसायख'थिनि सिगांनो रायजोआव बेखौ हमनो हानाया रायजोआवनो मोनसे गिखांनायनि थासारि सोमजिहोदों गंनै पिस्तला गंसे थाइलेन्डआव बानायनाय आरो गुबुन गंसेया रासियाव बानायनाय दा बेफोर पिस्तलखौ बबेयाव लांगोन बा बबेनिफ्राय लाबोदों बेखौ मिथिनो थाखाय सोंनाय फिननाय लानाया जागासिनो दङ दासिमबो रोखा खौरांखौ मोनथ'नाय जायाखै ओजोंहाय मणिपुर रायजोआवबो गोबां बिबांनि हाथियार हमनो हादों जायनाखि मणिपुर रायजोआव गोलाव बोसोरनिफ्रायनो गोजोन गैयै थासारि जाबोगासिनो दङ हिंसायारि जाथायफोरा जाबोगासिनो दङ दा आरोबाव बे समाव गोबां बिबांनि हाथियारफोरजों लोगोसे गुलि बारुद ग्रेनेड बायदिसिना हमनो हादों मणिपुरनि काकचिं जिल्लायाव गोबां बिबांनि हाथियारखौ हमनो हादों सिकिउरिटि फर्सआ कार्बाइनजों लोगोसे मेगजिन आखाइजों बानायनाय सिलाइ ग्रेनेड डिटेनेटर टियार स्मक सेल गुलि बुलेट प्रुफ जेकेट बायदि गोबां बिबांनि हाथियार आरो गुलिफोरखौबो हमनो हादों थांनाय सोरखारनि मोनसे मोजां खामानि मावनायनि फिथाइ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों देग्लाय एपिएससि आनजादाव 7 बिजाथिफोरा उथ्रिसार जानो हादों 7नि मादाव मुंफोरा फारियै हर्षजित बसुमतारी बिथाङा आसाम सिभिल सार्भिसाव उथ्रिसार जानो हादों बा सायख'जानो हादों मुसुखा ब्रह्म बिथाङा आसाम फाइनान्स सार्भिसाव सायख'जानो हादों प्रसेनजित मुसाहारि बिथाङा सुप्रिटेन्डेन्ट अफ इन्डास्ट्रिजनि थाखाय सायख'जादों भिक्टर तालुकदार बिथाङा इन्सपेक्टर अफ टेक्सेसनि थाखाय सायख'जादों डेभिड दैमालु बसुमतारी बिथाङा एक्साइज इन्सपेक्टरनि थाखाय सायख'जादों आरो क्लिन्टन सोरगियारि बिथाङा सुप्रिटेन्डेन्ट अफ इन्डास्ट्रिजनि थाखाय सायख'जानो हादों फोरमायथिनो गोनांदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 प्लास मिशननि गेजेरजों थांनाय बिटिसि सोरखारा बा प्रमद बर' दैदेननाय थांनाय बिटिसि सोरखारा रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ इन्जिनियारिं मेडिकेल यूपीएससी आरो एपीएससी आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं होदोंमोन जायनि गेजेरजों बिथांमोनहा दा एपीएससी आनजादाव 7आ उथ्रिसार जानो हादों थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'आ बिटिसि गोरोबथाखौ खेबसेबो फालियाखै नाथाय हाग्रामा महिलारिया गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथा सानखौ फालिदों जायनि थाखाय जों हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावनो नांगोन बे खोथाखौ बुंथियो एमएलए दुर्गा दास बर'आ बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि थांनाय 5 बोसोराव गावसोर गोरोबथायाव लानानै फैनायखौनो गावसोर मावालासे हाग्रामा महिलारिखौ 2 दानावनो मावजानो लुबैदों आरो हाग्रामा महिलारिखौ दाय होनो नाजादों नाथाय प्रमद बर'आ खामानिखौ मावनो हासेयावबो मावाखैमोन रां रुफा थासेयावबो खामानिखौ मावाखैमोन जेराव फ्राय 800 कौटि राङा दंखायोमोन अब्लाबो बिथाङा खामानिखौ मावाखैमोन होननानै बुंथियो बेनि अनगायैबो गोरोबथा बायदियै उदालगुरियाव एसेम्बलि सेक्रेटारियेट लुनांगौ दंमोन नाथाय बाख्रियाव फ्राय 150 रां थासेयावबो एसेम्बलि सेक्रेटारियेट लुनो थाखाय बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनाखै बा बेखेवाखै होननानै फोरमायथियो जाय खामानिखौ बिथांमोनहा 5 बोसोराव मावाखै बे खामानिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा फैनाय लोगो 3 दानावनो मावनानै दिन्थिदों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो बिसायख'थिखौ लानानैबो बिथाङा फोरमायथिबावोदि बे समाव बीपीएफ दोलोआ मोन 15आव गेलेगोनावनो दङ नाथाय एनडीए हिसाबै मा थांखि लायो बेखौ हाग्रामा महिलारिनि आखायाव एंगारनानै होनाय जाबाय होननानै फोरमायथियो लोगोसे बिसायख'थिनि थाखाय बीपीएफ दोलोआ थागथियारि जाखाबाय खालि बिजाथिनि मुंल' फोसावनांसिगौ होननानैबो फोरमायथियो फैगौ 16 मार्चआव रायजो सभानि बिसायख'थि जोबोब्लानो 16 बा 17 मार्चआवनो विधानसभा बिसायख'थिनि थाखाय फोसावनानै होगोन जेराव दोलोफोरा बा पार्टिफोरा समायखौनो मोनस्लाबनाय नङा बेनिखायनो बीपीएफ दोलोआ 25 फेब्रुवारिनिफ्रायनो मोनफ्रोमबो जिल्लायाव 10,000 सुबुं थुबुर खालामनानै हानजा सुरनाय हाबाफारि लागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा आसामनि दाब जायगायाव देहा फाननाय आरो देहा बायनायनि फालांगि देहा फाननाय आरो बायनायनि फालांगिखौ होबथानो थाखाय गोबां जायगायाव रेड खालामनानै बा पुलिसा सिग्रोमनानै हमबोदों जायखौ खौरां बिजोंफोरावबो फोसावबोदों अब्लाबो थाद'नाय गैयै
देहा फाननाय आरो बायनायनि फालांगिया रायजोआव जाबोबाय थादों। दा फिन आरोबाव बरपेटा जिल्लानि नागावनिफ्राय हमनो हादों देहा फानग्रा आरो बायग्रा माखासेखौ। नागावआव थानाय ग्रीन काजिरङा धाबानिफ्राय हमनो हादों सानै आइजो आरो सानै हौवा। साहिदुल इस्लामनि दैदेननायावनो देहा फालांगिया बे धाबायाव जाबोबाय थादोंमोन होननानै फोरमायथिदों माखासे सुबुंफोरा। फोरमायथिनो गोनांदि पुलिस थांनाय समाव गासै धाबायाव 6 आइजोफोर दंमोन। माखासेया खारग'लांनो हादों, बेनि मादाव सानैखौल' एरेस्ट खालामनो हादों होननानै फोरमायथिदों आरो सानै हौवाखौ एरेस्ट खालामनो हादों। गासै बे दायाव 4खौ एरेस्ट खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों। सानफ्रोमबो बेबायदि आयेन बेरेखा खामानिया बे ग्रीन काजिरङा धाबायाव जाबोबाय थादोंमोन होननानैबो फोरमायथियो आरो थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो बेबायदि आयेन बेरेखा आरो समाज बेरेखा खामानिया जाबोबाय थादोंमोन होननानैबो फोरमायथियो। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलाव थानाय सुबनखाता रिजार्भ हाग्रा ओनसोलाव सिनाय मोनै दुथांफोरा अर सावनानै होदों। थांनाय सानथामनिफ्रायनो अरनबारियाव रोहो रोहो अर खामनाया जागासिनो दं। अरखौ खोमोरनो थाखाय गोबां नाजासेयावबो दिनैसिमावबो अरखौ खोमोरनो हायाखै। थांनाय सानथामनिफ्रायनो रोहो रोहो अर खामनायजों अरनबारिया गासैबो सेवहांगार जादों। लोगोसेनो जिब जुनारफ्राबो गोबां खस्थ' मोननो गोनां जादों। बेखौ लानानै हाग्रा बिफाननिफ्राय फोरमायथिदों दि सोरबा सिनाय मोनै दुथाङा हाग्रा बारियाव अर सावनानै गालांदों। जुदि बिथांमोननिया हाग्रा बिफाननि माबाफोर खामानिजों गोजोननाय गैयाबा बिथांमोना जाहाथे फैनानै सावरायफैयो, बिनि थाखाय खावलायहरो। बेबायदि अर सावनानै होनायजों गोबां आबहावानि खहा जानायजों लोगोसे जिब जुनार, एम्फौ एनला, दाउमा दाउसा गासैबो गोबां खस्थ' मोननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। आरो सोरबाफोर बेबायदि खामानि मावनायखौ जुदि हमनो हायोबा बेनि हेंथा गोख्रों आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो। बे समाव अर खोमोरनायनि खामानिखौ हाग्रा बिफानजों लोगोसे SSB आरो मानास चौकी इक' टुरिजम ससाइटि NGO, फायर ब्रिगेड जथायै नाजागासिनो दङ। अब्लाबो बे समाव अरखौ खोमोरनो हानाय जायाखै। मैयानि सानाव आसाम सोरखारनि जोबथा बाजेट सेसनमोन। जाय खथानि सिङाव MLA मन्थ्रिफोरा माब्लाबा नांज्लायबोदों, माब्लाबा मिनिबोदों। बे खथायाव गासैबो MLA मन्थ्रि लोगो हमनाया मैयानि सानाव जोबथा सानमोन। बेनि उनावनो गासैबो गाव गाबागाव दोलोनि थाखाय बिधान सभा बिसायख'थियाव गोख्रोङै बारसोमसिगोन। मोजां दैदेनगिरिफ्रा गोबां सोंखारिलायोब्लाबो बबे समाव सोरखौ सोंखारिनांगौ आरो बबे समाव साबायखर जासिनांगौ बेखौ मोजाङैनो मिथिगौ आरो जों बिथांमोननिफ्राय सोलोंनांगौबो गोबां दङ। जेरै जोबथा बाजेट सेसनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेरेखा दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे बिथांमोना जाहाथे बिसायख'थियाव फिन देरहासार जानो हायो बेनि थाखायबो गाहाम हामलायनायखौ जासियो। गुबैयै MLA अखिल गगৈ बिथाङा जाहाथे फिन आरोबाव देरहासार जानो हायो बेनि थाखाय गाहाम हामलायनायखौ जासियो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथियो दि MLA अखिल गगैया जुदि मेचुरिटि दिन्थियोबा आरोबाव आसामनि राजखान्थियाव बिथाङा गोलाव समसिम थानो हागोन। बेनिखायनो नैबे बिधान सभा बिसायख'थियाव जाहाथे बिथाङा मेचुरिटिजों लोगोसे देरहासार जाफिननो हायो बेनि थाखाय गाहाम हामलायनायखौ जासियो बिथाङा। बेनि अनगायैबो बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोर प्रमद गगৈ, गौरी शंकर भट्टाचार्य बिथांमोननिफ्राय जोङो सोलोंनो नांगोन होननानैबो बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। बेरेखा दोलोआ जेरैबायदि बिबान लानो नांगौमोन बेबायदि बिबानखौ बिथांमोनहा लादों होननानैबो फोरमायथियो। ओजोंहाय AIDFनि MLAफोरखौबो साबायखर जासियो। जेरावनाखि AIDF आरो BJPनि लामाया बा थांखिया आलदा आलदाब्लाबो AIDFनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनि मददगिरिफोरनि थाखाय जेरैबायदि जुजिनो नांगौ बेबायदि बिथांमोनहा गोख्रोङै जुजिदों होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो BPF आरो UPPLखौबो साबायखर जासियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। थांनाय 5 बोसोराव BPFआ BJPनिफ्राय आलदायै गेलेदोंमोन आरो UPPLआ BJPजों जयैनो गेलेदोंमोन। अब्लाबो BPF आरो UPPL मोननैबो दोलोआ मैखोमै आरो गोख्रोङै बर' हारि आरो बड'लेण्डआव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोख्रोङै खामानिखौ मावबोदोंमोन होननानै बुंथियो बिथाङा। बिधान सभा बिसायख'थिया खाथियावसै, जायनि थाखाय मिरुनि दैदेनगिरिफ्रा फैनो हमदों। BJPनि मिरुनि दैदेनगिरिफ्रा फैनायनि अनगायैबो कंग्रेस दोलोनि मिरुनि दैदेनगिरिफ्राबो आसामाव आगान होफैदों। प्रियंका गान्धी बिथाङा साननैनि हाबाफारिजों आसामाव दावबायफैदों आरो आसामाव दावबायफैनानै बिथाङा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया सुजुनानै दिहुननाय अभियोग बा अजद मुं पिपल्स चार्जशीट बा रायजो राजाफोरनि अजद बेखौ बेखेवनानै होदों। जेराव रायजो राजाफोरनि गासै 29 अजदखौ बेयाव मख'नाय जादों। बिथांमोनहा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय BJP सोरखारनि हेंथायै 29 अजद होदों। अजदफोरा जाहैबाय दिसपुराव सिन्डिकेट राजनि गेजेरजों आयेन बेरेखायै रांखान्थि बानायदों। बेनि अनगायैबो मन्थ्रिफोर आरो मन्थ्रिफोरनि नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेरजों रां जाख्ल'दों आरो आयेन बेरेखा सम्पति सोरजिदों।
CAGआ सांग्रांथि होनायनि उनावबो आसाम सोरखारा दाहारखौ बांहोदों, जायनि थाखाय आसामनि रांखान्थि थासारिया गाज्रि जादों। मोनद' हारिनो ST होनायाव फेलें जादों। बेनि अनगायैबो आसामनि गुबै थागिबिफोरखौ होस्रांनानै बा इभिक्सन खालामनानै आसामनि बेफोर हाखौ आदानि कर्परेट आरो आसामनि बायजोनि कम्पानिफोरनो गथायनानै होदों होननानै अजदखौ होयो। बेनि अनगायैबो गासै मोन 20 अजदखौ दैखाङो बिथांमोनहा। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।